दिनै जिहेतु बैसागोआ जाहैबाय जोंनि मोनसे बयनिफ्राय देरसिन मोनसे फोरबो रंजानाय मोनसे फोरबो बे फोरबोआव नोंथांमोननि चेनेलनि जुगै आं गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय जिहेतु दिनै सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद आइजो अनसाय आफाद आरो धोरोमारि आफाद ब्रह्म धोरोम आफाद दुलाराय बाथौ महासभा बेजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोर जों जयैनो बाव बैसागो फोरबो खुंदों खोब गाजा गोमजायै बेनि थाखाय खोब रंजाथाव बोथोर आरो बैसागोआ जिहेतु दिनै असमियानि जिथु बिहु बे दिनै बुहुमाव गिनिस बुकआव रेकर्ड जाबाय आं मोनसे आसा फारियो जोंनि जिथु बैसागो फोरबो बेबो मोनसे समाव गिनिस बुकआव मोनसे रेकर्ड खालामनो हागोन आरो जिहेतु आसामनि जिथु स्वाभिमान गामसाया जिहेतु पेटेन्ट मोननो हाबाय थिग बिदिनो जोंनि बर' आर'नाइफ्राबो पेटेन्टनि थाखाय जों आपिल खालामनांगौ आरो मोनसे समाव मोनगोन होननानै आंहा मोनसे फोरमायो आरो जोंनि जानाय लोंनाय जिबिलाक खायद जानाय लोंनायफोर दङ बेफोरबो मोनसे समाव पेटेन्टनि थाखाय डिमान्ड खालामनांगौ होननानै गासैबो जों माहारियारि आफादफ्रा जुदि बेनि थाखाय जयै खामानि मावोबा निश्चय जों बे बैसागोखौ बर'नि बैसागोखौ बुहुमनाङैनो गोसारहोनो हागोन आरो बेखौ मोनसे वर्ल्ड रेकर्ड खालामनानै गिनिस बुकआव रेकर्ड खालामनो हागोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दं। बांसिनै बर' गामियाव जिहेतु जौ बायदिसिना लोंनानै गोदो गोबां रंजानाय गालाय गुजाय खालामामोन आरो बैसागोआ जिहेतु गोदो दंफां सिंनिफ्राय फैनानै गामियाव फैबाय गामिनिफ्राय दिनै मन्चआव फैबाय गोदोनि बादि जुमाय लोंनाया एसे खमायदोंब्लाबो आरो दा गेजेराव एसे बांदों जोंनि गेजेराव बे बांनायफोरखौ खमायनांगौ होननानै आं खावलायो आरो बेजों लोगोसे जुमायजों लोगोसे जिथु ड्राग्स जाखांफुनाय सेंग्राफोरनि सायाव जादों बे खोब गिथावना जाना फैदों जोंनि जायगायाव दा बेफोरखौबो गारनांगौ आरो बेनिफ्राय गारनोब्ला जोंनि मानसिफोरखौ जोङो माखासे ट्रेन आप खालामनांगोन जोङो माखासे जिबिलाक नांगौ बादियै जों बिसोरनो गियान होनो हानांगोन बेनिखायनो जोंनि थाखानाय जिबिलाक आफादफोर दङ गासैबो साखाफारै जाहाथे बिनि सायाव खामानि मावनो थाखाय आं बयखौबो खावलायो होमब्लासो जों बेखौ होबथानानै मोनसे गोग्गो समाज दानो हागोन होननानै आं मोनसे फोथायो। बर' रायजो राजाफोरनिसिम बैसागो बोथोराव बे रंजालि बैसागोआव फोरबोआव बयनिफ्राय देरसिन रंजानाय बैसागोआव दा बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावबाय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बेजों लोगोसे बयनिबो जिउआव बे गोदान बोसोरा गोजोन आरो जौगानाय लाबोथों बेखौनो आं बयनिसिमबो खावलायो। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्ला रौतानि ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमा लाबोदों नोंथांमोननो रंजालि बैसागुनि लन मेला आरो गोबांथार रेहाय खम बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि बाइकखौ नोंथांनि न'आव लांनो हागोन। पालसार P150 SD/TD नि अनगायै फाइनान्स खालामोब्ला गंफ्रोमबो बाइकजों 1000 रांनिफ्राय 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन। लोगोसे बैसागुनि रेहाय हिसाबै पालसार P150 सिंगल डिस्क/डाबल डिस्क ABS बाइकखौ 50% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होयोब्ला 0% जौखोन्दो सुदावनो लन मोननो हागोन आरो 4% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होब्ला 6.99 सुदावनो लन मोननो हागोन। बेफोर मोजां खाबुआ 8 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम सोलिबाय थागोन। लोगोसेयैनो नोंथांमोननि थाखाय गोनांथार बाथ्राया जादों बैसागुनि बे रेहाया रौतानिफ्राय 50 किल'मिटार जानथायनि सिङाव गोग्लैनाय बायग्राफोरनि थाखायल' जागोन। नोंथांमोना आबुङै मिन्थिनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9101541183 एबा 9957318292 आव थोंजों सुलाद लानो हागोन।